BTR-निसिम प्रमद बर'आ सेरफांगुरि बाजाराव फैगासिनो दं। दान्दिसे उनाव सफैनायनि थाखाय लाहार फाहार खालामबाय रायजो राजाफ्रा। बे थथ'खौ बाहाय दोनाबा जाबायमोनलै।
सेरफांगुरि बाजाराव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ फैगासिनो दं आरो दान्दिसे उनावनो रेलि खालामनाय जागोनखौ नुनो मोनगासिनो दं। হাইওয়ের ফলে না থাকে বাচ্চা কাছে ফেলা গাড়ি থেকে যাবো গাড়ি থেকে যাবো সামনে তো লরি কই হ্যাঁ সামনে তো লরি
Ada lendeng, ada pilih bang, ada pilih bang lendeng, ada pilih bang. Pilih pilih.
बाजारबाबो खामानि दंना मिथिङावसो दं दानो सहैया मोनायाव सहैगोन माबा जयनिं प्रमट थांगोन